थाइसेजों मानोना आखाइ थाइसेया मबाइल हमदों स' लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै दिनैनि भिडिअ'आ मा जागोन एक्चुअली स' लोगोफोर दिनैहाय जोंनि सासे हाई स्कुलनि फ्रेन्डनि वेडिं रिसेप्शन दङ जों बाहायनो थांनो रेडि जादों जोंनि गासिबो लोगोफ्रा थांगोन आरोना बियो लिंहरदों नालाय ओमफ्राय दा जों रेडि जाबाय गारियाबो फैगासिनो दङ नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला एबा इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थादो दा जोङो बाजारावहाय गिफ्ट होनो लादों आरोखि ना गिफ्टआबो डेन्जारसोखा जोङो मा गिफ्ट लांखादों खेरखा खादा गाहारा ओमफ्राय साखनि ओमफ्राय उन्दैनि थाखाय हागिस पेम्पार्स लोगोफोर दा जोङो बे लोगोनि गामियावहाय मोनफैबाय आरोना जों गारिनिफ्राय ओंखारनानै ससे थाबायबाय बिसिनि न'आ लामा जिङावनो बे जोंनि लोगोनि न'आ बारा गोजान नङा खाथियावनो जोङो आगोल बिराद फैबाय थायोमोन आलासि जानोहाय मालायनि हाबा जायै जायै बुजिसिगोन जोङो गाव गावसोरथ' जानो रोंला जाला गुद्रु ड्रिंकिं वाटारखौ लागाव मोनबाय नै जोङो आसलखौ लकेसनखौ होखावथे जोङो जाखावनाया नङा होनोसै जोङो दिनै बेनो जोंनि लोगोनि नङा न'खरलाबायगोन गोदो जेराव हिन्जाव गोदाना बेनो नेक्स्टआव बिनि जागोन नेक्स्टआव मालायनि हाबा जायै जायै बुरिसिगोन ना नोङो खोन्था माला जायो गाव गावसिनिखौ जाहोनो रोङा मालायनि हाबा जानानै लागाव होख्लायनोसै ना मेरन्दा दिनै दा जोङो गेटआवहाय जमा जाबाय आरो जों जाय जाय लोगो फैदोंमोन हाबसिगोन हाब एखे नामानो मेरन्दा गोसोआ नोंनि सेराव हाब्बाय नै हायदों होखानोसै औ हायो नुदोंब्रा हिन्जाव गोदाना नै देनजार खुसि जाफुग्राफ्रा नायदो जाफुग्राफ्रा अमा उरग्राफ्रा दा जोङो ओंखाम बा जिखुनु जाग्रोयिनि सिगांनो गिफ्टखौहाय होग्रोखानोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो मालाय जोंनि हाई स्कुलाव लोगो मोननायफ्रा गासिबो हाबा जाजोब्बाय जोंहा आरो बुरिना थासिगोन खोमालै मोख्रानि दंगासिनो दंलाय मानसिफ्रा
आंबो जेसांसो सिंगल ना आंहा सिंगलाबो जोंहाबो सिंगल नोंसोर दुवेला थादो दुवेला जोंहा सिंगल आयु बुब्लि आंखौ मानो बिदि जोंहा सिंगल बोरो दुवेलफ्रालाय दाउथु जराखौ देखायहरदों नै साइसार हाइग्रायाबो सुन्दुरि नोङो दा ब्लगावथ' होखाथारगोन नोङो बारफ्रा होआबा दे मादैमोन मा मा नांगौ जिखुनु जायाखिसै बिदि जायोलै मादैमोन दे जादो मा मा नांगौ बेदर जाखायो दा ओमफ्राय बेदरावबो चिकेन डिनारबो जादों अमा जाले नोंथां गाहाम जाबाय नों अमाखौ पलिनि हाबालै पलिनि नैबे देन्जार होखासिगोन नैबेथ' ओरैखौ खेब मेरे नाम आं उन्दुनो ओंखारबायलै सोर दाउथु जरासोलै बेदर मोनाखैना दाबो फुर गावरेम फान्था गावरेम फान्था दा जों जासोखांबाय आरोना उदैखौ लोगोफोर नैबेहाय पलिमोननि न' खाथिनि माबायाव सिगुन सालबारियाव मुफुरसो नैबो माबानि मा होनोमोनलाय साल बिफांनि मुफुर ओंखारदों बै फंबाय नैबे फंबाय बे बाजै नैबे मादै नैबे आंनि गारि लोगोफोरखौ जानो खर' गाज्रिफ्रा पलिमोननि गामिलै बियो लोगोफोर दा जोङो जाखांनानै थांसिगोन नै हाबना होना खोमथा बैसो सोरना हरगासिनो दं गावरेम आंनि नामा गावरेम जों बानायलाय जाबा जाबा बिसोरो दरसे बेदराव गाराखै ओमफ्राय आं जानो हायाखै बाल थांफै हराखै हरा थांसै दे होमबा नोंहालाय लोंनोल'सो हायो दा